खुलुमबाय सार एसे लेट जाबाय दंजोबो गासिबो सार मोजाङै नायनानै ला रोनदैमारि अख्रां मोसाहारि आंनो बिसोर सानै गथ'खौ जेरैखि जानांगौ बहा थायो बिसोरो आरो माबायदि मानसिफ्रालाय आंनियावनो थायो सार मोनगोन नांगौबा मोनगोन नाथाय खिन्थु मानसिफ्रा एसे हाफ ब्रेन आरो हा हाफ ब्रेन हाफ ब्रेन माने मानसिफ्रा सिदा औवा हाथाय बायदि सासेया एसे गेद्दा गुद्दा अब्लाबो बेखौ अराव हांनानै सिदा खालामनो हायो जेरैखि जाया आंनो नांथारगौ जेसेबां होनो हायो हो बिसोरनो 1 लाख 2 लाख जेसेबांखिनि बिया मानो आं होनो राजि अब्लाबो आंनो नांथारगौ मोनगोन सार मोनगोन नाथाय सारनोबा मानो इसिबां गोनां जादों ओइ सार सिन्था खालामनाङा सार आं दङ आंनावनो थायो बिसोरो आंनावल' एसे खबर लाबाय था CBI माने CID सेंट्रेल बैंक अफ इन्डिया 5 लाख SBI 1.5 लाखल' दङ जायो दाजाबदेरनानै माबा मोनसे जागोन बियो दस लाख Tarzan, एसेबां फैसा दङ माथो जिर' बेलेन्स नै थु 2 लाख18 लाख गासै दाजाबजोबनानै भाइ ओरै फैलाय अख्रां आदा टारजान बे फैलानि फैसाखौ जों जेरैबाबो सोनांगौ नाथाय बेफोर रांखौ फैलानो सोर होगोन बहानिफ्राय मोनगोन बियो एफा बुरजा रां धोद बादो बेफोरखौ जोंनो फैसाल' नांगौ फैसा बेथ' नंगौ नाथाय जों फैसाखौ सोगोन बहा आरो माबा मोनसे खालामनांगौ सोनांगोन ना जोङो बिदि सेबा जानाय नङा नोंसोर फैसाखौ आं कमिसनखौ बहा मोननांगौ इनिफ्रायनो बाथोन जाबाय दं आङो फाग्लाफोर जाया बे हाफ ब्रेनजों जायालै नोंबो मोनगोन दा फैसाखौ औ र' एसे मोजाङै सान आइडिया दासो मोनसे लामा मोनबाय आङो मा लामा मा लामा अन्थाइ ना सिमेन्टनि सिथा आरे गावल' मिथिनानै लागोन ना जोंनोबो फोरमायगोन अह साथामबो खामानिखौ मावदों मोनसे खामानिखौ मावदों मिसना मोनसेयानो साथामबोथ' मिथिनांगोन ना ओरै फै गासै 50 लाख नम' गाबोन बे गासै फैसाया आंनि एकाउन्टाव हाबगोन आं धोनि जासिगोन धोनि जाना स्कर्पिय' लागोन नमस्कार नम'जि
आं बे फैसाजों सासे मोजां सिख्ला हाबा खालामगोन मोदी जी सलाम नमोजी माने नरेंद्र मोदी साहब यू आर माय लक्ष्मी मेल लक्ष्मी यू आर द ग्रेट नोंनि थाखायनो आंनि साननाया गासैबो जाफुंदों दे प्रभु जय प्रभु आं दांबा लेखा बिलाइयाबो थाखा जाथों दे मोदी जी 10 लाख जय नरेंद्र मोदी Hey, Ro. Hello. Oh, asu. Olay sunge. Thike asu. Baki bhal na. Hobu de. Oh. Iman accounts. কাম হৈ যাব ৰসুন্দ্ৰ তই চোন কানা মানুহ কেনকে দেখা পালি তই সঁচা কানা না মিছা কানা নকা কিয়া এইবিলাক বাদ দিয়ে বন্ধু তই দেখা পাইছা ৰসুন্দ্ৰ ইমান একাউণ্টছ তই এইগিলা কৰবি আনছা চাং এইখান দিছোন তোৰ একাউণ্ট আছে না নাই একাউণ্ট মোৰ নাই একাউণ্ট এটা বনাই ল'বাচোন একাউণ্ট বনাই কি কৰবা লাগবনো এইবিলাক পাছত চব আলোচনা কৰিম দে হয় নেকি ৰসুন্দ্ৰ কাইনো তইনো এইবিলাক পাছত চব আলোচনা কৰিম ঘৰ তোৰ কিয় লাগে নহয় ইমান একাউণ্ট শিকলা ক'ত পাইছা পপাতৰা নিচিনা ইমান দীঘল চুলি বাদ দিয়াহে পাছত লগ পাম ৰচন ইমান ইগলা একাউণ্ট ক'ত পাইছা এটা একাউণ্ট খুলি লৈছো একাউণ্ট এটা খুলি ল পাছত আলোচনা কৰিম বন্ধু হয় নেকি লগ পাম না পাব চিয়ৰ সঁচাই না বাপৰে ইমান একাউণ্ট থকা মানে তাৰ পুৰা মাল আছে ইয়াক লগ কৰিব লাগিব কেছটো নগেন না কি দাবলা ইয়াক সুধবা লাগিব হয় বন্ধু শুনচোন
헤이 배강이야. 아이 모디지. 헤이 잘 되러. 마봐 फंबाय. माबा जाबायलै फंबाय सेस जाबाय आं दिनै आंनि बे बेग गोसोम बेंक पासबुकजों बुंफबनाय साथामसो मोनला मानसिफ्रा लानानै थांबाय नों ओरै थांबाय बायनाय नुदों नामा फंबाय थोद साला बबेनि फाग्ला फैलायखोरबा बावलाय रानिनि लबजोंसो फाग्ला जानाय नामाब्रा बेलाय थोद ओइ सैमा फाग्लासो हरदों नामा रा मानसिखौलाय थां होगारगोनदोलां साला गोसथोनायजों गारजानायावनो इसेबां टेनसन जायाखैमोन आं बे बेग गांसेनि थाखाय इसेबां टेनसन जानांबाय हाय बाजै दै फाग्ला इसे दंना टेनसन फ्रि जाथों लाबो बाजै दै फाग्लाया लाबो मा थाबथाब बेलाय फैसा मोनगोन आंलाय है जौआ लोंबा लों लोङाबा माबार थां जोंनि दखानाव थाबाय थानांला जा एफाग्राब कास्टमार फैयो नों बायदि बालन्दा कास्टमारा जोंनि दखानाव फैनाङा मा बुरि बुरि मानसिया जौ होबाय थायो नोंसोरलाय फिसाजोफोरखौ लाबोना दोनफैनांगौ फिसाजोफ्रा होफैबा जों फैसाफोरखौ बारा बारा होगोन ना दादिला जोंनो हाबा जायाखै जोंनो सिख्लाना मेगना मोजाङैनो दङथ' नोंहा हेल' फंबाय सोमखोर सेस जाबायलै आं दिनै धंस' जाबाय आंनि बेग गोसोम गांसे बेंक पासबुकजों बुंफबनाय साथाम मोनलाफ्रा लानानै खारबाय बेंकनिफ्राय सेनानै मा खालामबावनांगौ जाखो मानसिफोरनाव सोंबाय आं रावबो खोन्थानो रोङा बबेखिथिं थांखो मा मोनफिनगोन बेंक पासबुकखौ गाबाखैथ' मा गथ' बायदि गाबलाबायनो जाम्बा जाम्बालाय खाथियाव माबा बुरिफोर खेंख्लें खांलां रायलायबाय दङ फिसा गोनां सासे दङ बै गथ' गोरलैया गाबदोङो बिसोर गाबनायखौनो बुरखायबाय दङ आंबो मोनफिनमारगोन ना फंबाय गाबाखै दे हामथारबायलै मानो हरबावखो बेलाय हेल' फंबाय सोमखोर नंगौ नामा फंबाय हामबाय हामथारबाय फंबाय दा बावैनो बेसेबां बेंक पासबुक नांगौ जगार खालामगोन आङो लक्ष्मी लक्ष्मी मालि लक्ष्मी नरेन्द्र मदि लक्ष्मीनिख्रुइबो देरसिनलै नों फंबाय नंगौलै फंबाय फंबाय सोमखोर नों हौवा लक्ष्मी बार माने मेल लक्ष्मी हेल' हेल' मोदीजी हाय रिक्शा मोदीजी फंबाय हाफ ब्रेनफोर स्टेडियामाव हाबसै स्टेडियामाव फैसा फैसा मा आंखौ बुबाय थायोलै नोंहालाय आंखौ मानसि बोलाबायखो साला जाम्बाफोर बे फैसा मोननायावलाय एसे सालायालाय मा थु बैयाव हिसाब खालामनोसै फैदो मामा थु फैसा फाग्लाफोर बैयाव जिराय थु बेयाव जिरायदो आंनि साननांगौनाथ' गासिबो जाफुंजोब्बायलै जि गोसो बेखौनो मावनो हासिगोन आंनि साननायाबो गासिबो जाफुंजोबसिगोन
समायना सिख्ला हाबा खालामनो हासिगोन आं आरो एक्टर जानो नागिरनाय सिमाङाबो जाफुंगोन आंहाबोथ' आंनि मोजां मोननाय सिख्लाखौ मोनसिगोन फरचुनार लानानै 7 स्टार 5 स्टार हटेलाव उन्दुनो हासिगोन साफा साफा सिख्लाफोरजों दुरलाय दुरलाय थाबायनाय सोर नों सिख्ला सैनाय बबेयाव थांनो सना माबा नाम बावलायलांबाय सिनायहां मोनबाय मा सैमा सोंलाबायखोब्रा गोदो फैसा गैयियावसो सोंदोंमोन आरो दिनै फैसा मोननानै आंखौ सोंबावबाय जानो हागौ बेनो जोबथि सैमा सोंनाय एबार हले सैमाया जोंखौ मोदोम फुसिगोनसो ओइ बखनसैलै औ दे नायथारनोसै गोसो मोनस्रा दे हे गसाय मा जाखो बख'दो नायदो गासिबो पासबुक गोजा गरसेबो फैसा गैया गासिबो पासबुक गोजा मा जाबावनांगौ दालाय माबोरै थांबावो जैलानाव माबोरै थांबावगोन आं आइडिया थै नोंनि आइडियानि थाखायनो बिदि जादों साला हाफ ब्रेनफोर आंनि खोमानियाबा माबोरै सोलिनो आंनि आयदा लानोथ' बेसे मोनफैदों नोंसोरो आंनिखौ मानिथारनांगोन नङाबा जानाय नङा नोंसोरो साथामजों जों बुलायफ्लानोसै माबा मोनसे खालामनानै जों जयलानसिम थांफिननांगोन हा बुलायफ्लानोसैलै आया बुलायफ्लानोसैलै रथ' Hey! आइला नोंना साला बुजा होथारबाय बांद्रायथारबाय फाग्लानिया आइदै बारा जाबायलै जोंना फाग्ला ओइ साला बुलायनानै मा खुलाबथारखो ओइ फंबाय बारा जाबाय नोंबो आंखौ होथारबायब्ला फाग्ला थ'दो मानि खासिगोन बियो थ'दो जै मदिजी फैगौ 2014 मायथाइहालागै नोंथाङानो भारतनि प्राइम मिनिस्टार जाबाय था ओइ बस दंना गैयाब्रा न'आवलाय ओइ बस नायफैनाय जों नोंनि थाखाय मा लाबोदों